आंनि खाथियाव जागोन आरो बिसोरो लोगोफोर बिथांमोननो आदार होलायबाय आरो आं ना लोगोफोरनि ना माथामसोआ बैथिं थांबाय नै दै लोंनो थांदों बिथांमोननो आदार होआबानो जाया आरोना लोगोफोरनि आंनि खाथियावनो दङ आदार होबाबो सेलाय बेलाय जाबाय थागोन दा बिसोरो सेलाय नाङै ओइनि नखायनि नै आरो मासे फैलायबाय नांलायलायगोन बे नांलायबायनो थायो बिसोरो गावजों गाव बुलायबाय थायो बिसोरो नांलायबायनो थायो दा नुवाखै बेलासि समाव जेब्ला आं नैयावहाय जिरायनो फैयो आरोना बिसोरबो आंजोंनो खिथु आरो आं माखो जायो बेखौनो बियो साला डिस्टार्ब खालामबाय थायो लोगोफोर आं दा नैबेयावहाय जिरायना दं आरोना लोगोफोरनि आं नैखौ जागोन दा खिजुरखौनो खिजुर जादों आङो खिजुरखौनो बिसोर बिगोन दा आंखौ बैथिंजाय दंबाय बैथिंबो थांबाय आरोना आङो होना हरबायना बिसोरनो होदियाना आङो ओंखायनो बिसोरो बैथिं थांबाय आरोना निमानिया बांद्राय अख्रा दा होआबानो जाया एकदम थाबाय थायो आरो लोगोआव खाथियावनो जा नैखौबो जागोन दा बिसोर माने बिमा फिसाय नै लांबाय नखाय जाबाय नै बिराद अख्रा आरोना बिसोरो लोगोफोरा एखेबारे होआबानो जाया खारथाराबायबो होबाबो खारा ओइ नै सिगांथिं दङ आरो बाखिफ्रा